जायगायाव रोमै रोमै नुहुरनाय बै अख्राङाव रोमै रोमै नुहरनाय सोरगोफुरियाव गोजोनै थाय गोनां अखाफोर जानो निजोमै थाय गोनां अलंबार जानो आं सिरि बिरलांगोन बै जायगायाव आं सिरि बिरलांगोन बै जायगायाव आहा हा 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 ला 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 आहा हा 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 ला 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 सोरगोफुरियाव हाथरखि हालाजों बुंफबनाय समायना नोंनि महर मुस्रि जोंथि माथि जोंनाय हिरा बादि हाबना थाबाय आंनि मेगन नोजोराव हाबना थाबाय आंनि बिखा गेजेराव आं सिरि बिरलांगोन बै जायगायाव आं सिरि बिरलांगोन बै जायगायाव अख्राङाव बिरनाय गुफुर जामै मोसागोन नोंजों बारजों बिरबायना जाबाय आङो नोंनि फागोलि हाला थानो नोंखौ नुवाब्ला खाराव माराव उसाव थांहां फैहां खाराव माराव उरां फारां थांलाय फैलाय आं सिरि बिरलांगोन बै जायगायाव आं सिरि बिरलांगोन बै जायगायाव आहा हा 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 ला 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 आहा हा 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 ला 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 फै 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 लोगोफोर ज' फै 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 लोगोफोर ज' फै रंजाहैनि मोसाहैनि अख्रां गोमसारनाय बारदै सिख्लाजों बेरे सिखिरि बै बाहां बिरहां मोसागोन जों बागुरुम्बा आं सिरि बिरलांगोन बै जायगायाव आं सिरि बिरलांगोन बै जायगायाव रोमै रोमै नुहुरनाय बै अख्राङाव रोमै रोमै नुहुरनाय सोरगोफुरियाव गोजोनै थाय गोनां अखाफोर जानो निजोमै थाय गोनां अलंबार जानो आं सिरि बिरलांगोन बै जायगायाव आं सिरि बिरलांगोन बै जायगायाव